Hindu di. Saya lo ngasih welcome to a new vlog. Tadi mana जोङो दामपारनि हाबा जानो थांगासिनो आरो दामपार होनबाथाय नोंसोर सिनाय नङा जानो हागौ बै सिगांनि भिडिअखौ नायबा मिथिगोन आरो दामपारा सोर मानो होनबा आंनि इउटिउबावनो बिथाङा ओंखारबाय थायोमोन सिगां दा नायलांबाय थादो भिडिअखौ नुहैसिगोन दामपारा बिथांनि हाबा आरो दिनै माने जों जाख्रुबनो थांगासिनो दं जोंखौ लेंहरदों नालाय जोंबो जाहैख्रुबनोसै आरो बारा गोजान गैथारला मोनहैथारसिगोन हौवा गोदाननि महरखौबो नुसिगोन बेदरबो मोनजाहैथारसिगोन नै बिदि आरो जायगाफोरा दा हौवा गोदान गामिया बैयो आरो एकदम बै हाग्राबारि नुहुरनाया हाग्राबारिथ' नङा दंफांबारि दा जों एकदमबारे जंगलबारि थांबाय दं आरो फाइनालि मोनफैबाय आरो दा हाबनोसै आरोखि जोङो ना मा होनो मोजां मोनदोंना हाबा जानानै दिनै दा दसे थानानै जाहैनायाव थांसै जोङो जामुङाव थांसै आरो मोनजागोन होननाय लोगो लोगो सासे फुरथिजों जुद गैला माने हाराव हादाव जाजोब्बाय हिलाय नै बिथाङा आसाम पुलिसनि थाखायनो हाथाइ साफा खालामनो देखायलाय हिलाय खेबसे हिलाय दम गैया बे जाना ओरैबायदि मारामराम आंनिखाय मारामसो माने मा होनो हि होनबाथाय माने बोरैबा मा खुन्थारा नुखायो बिथांखौबो हिलाय खेबसे ओरै फट'नि एसे दावराव जादों बिथाङा কেনে ভাল লাগিছে আমাৰ এই বালমন্দাৰ বিয়াৰ আহি পিনে ভাল লাগিছে নিশ্চয় বহুত ভাল লাগিছে এতিয়া আমি খোৱা জেগাত যাম খোৱা জেগাত যাম খাই ল'ম তাৰপিছতে আমি ফটোক দিম চবকো जों ओंखाम जायैनि दै रावबो खोन्थानाङा थांगासिनो दङ जामुंसालियाव मोनहैसिगोनानो जामुंसालियाव मोजां मानसिजों जादों साननाङा आरो दै आंजों आं हले बेहा मिथा लाखायो नानि नानि नावथाराखै इयो फाइनालि आइटेमफोरा मोनफैबाय साखिलाय दैमालुनि हाबानि जै साखि बेदरा साखि हाबानि जै मोनजाबाय थादोंना आंबो ज'सो साखिनायनि नोङो हाबानि नामा जों जाबाय थादिनि नङा होमबा जागोनसै थाबथा थुबथा जागोन नङाबा दा फाइनालि जाखांबाय आरो दा जोङो एकदम हिन्जाव गोदाननि गय जानो थांगासिनो दं आरो गथ'नो दावराव जाबाय दंलै बे मानसि सासेया उदैखौ थिखोनो हायाखै बिराद जाबाय दामपार बरमन्दर यो बरमन्दरनि जै सासे बरमन्दर गेदेरनि हाबा दंबावोना माने बिराद गोथाव जादों आरो दै ओंख्रिफोरा मा होनबावनो आरो जाखाबाय उदैफोरानो एकदम बेरहां जाबाय आरो जाबावनो जायगा थानायबा जाबावगौमोन आरो दा उन्दैफोरसो जागोन नालाय दे गयखौ हरदो जानोसै थांसै जोंबो उन्दैफोरा गयखौ बिथाङाबो लाबोसिगोन नामा ओरै होदो सुनै फोनाखै
ओइ हौवा गोदानाबो हमना होनांगौब्रा नोंबो आखाइयाव हमफालायनांगौब्रा आरो फंसे बाथ्रा बिथांनि हाथाया बिराद जोंखोल जाना दङ साननैसोआव हिनलायगोनसो हिनदो दे बोरैबा मोनसे एक्टर नुखायो बिथांखौ माने मा होनबावनो आरो एबार उन्दैफोरखौबो बैयाव सुइमिं पुलाव दुगैनो लां जोंनियाव रुमाव थांनो नाङा थुखैया सुइमिं पुलाव बोरमोन्दोराबो हाबा जाबाय बोरमोन्दोर गेदेराबो हाबा जाखासिगोन नालाय लेंहरनोसै बेखौबो नोंसोर दुगै जों दै रोगाना होगोन आङो बे मबाइलखौ देखायनाय जासिगोन गाइस मबाइलाव माने फट' मोननैसो दं बेखौनो बिबाय थायो नोंबो नांगौ नामा बारा केस बिबाय थानालै थादो दै बोराय थादो थादो उन्दैफोराबो थादो दे नोंबो बोराय थाब जादो नोंबो सोरनिबा उन्दैफोर जाहैदो थाबैनो आरो दारिफोरा एसे मोजाङै थाबनो लावो हालाबायनानै थादो दै थांसै बाय बाय सब फाइनालि दा जाखांनानै माने एकदम गय ज्रोम जानानै बिदाय लाना फैबाय आरो दा बेनि गेजेरावनो भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आरो दे बाय बाय आरो हाबानि ब्लग मेरला नुगोन उनाव टाटा